खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर गोबां मोजां खोथा उदालगुरियावहाय रिंखां बसुमतारी ब्रादारा मोनसे मार्टियार एसोसिएशन बर'नि मार्टियार्स एसोसिएशन दानो नागिरदों सेंट्रेल कमिटि स' बिनि गेजेराव गासैबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जायफोर न'खरनि फ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव जायफोर मार्टियार्स जादों एनडिपिआनो जा बिएलटिआनो जा आबसुनियानो जा सोरबा पाब्लिकआनो जा जायफोरनि न'खराव मार्टियार्स फेमिलिफ्रा रुंसारि जादों बिथांमोननि गासैबो सुबुंफोरखौ खावलायहरदों जोंनि बिएम सोदाब चेनेलनिफ्राय जे नोंथांमोनहा गाहायाव होनाय स्क्रिनावहाय कल खालामनानै मिस्टार रिंखां प्रेसिडेन्ट अफ मार्टियार्स एसोसिएशन उदालगुरिनि बिथांजों कन्टेक्ट खालामनानै रायज्लायहर मोजां आबुङै डिटेल्स मोननो थाखाय जों खौसेयै जौगालांनांगोन जोङो जोंनि बर'नि हारिनि थाखाय जाय जिउ गोमालांदोंमोन बिथांनि थाखाय जों मोनसे एसोसिएशन दाना होनांगोन रावबो दासिमबो बिनि सायावहाय एसोसिएशन दायाखै बाट बिनि सायावहाय बिथांमोनहा एसोसिएशन दानो नागिरदों दा बे एसोसिएशन दानायनि थाखाय नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि खौसेथि जानांगोन जोंनि बयबो मार्टियार्स फेमिलिया बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो साननांगौमोन बाट रावबो सानासै बिनि सायावहाय दायो सासे मानसिया सानदों बिनि सायाव गोबां नोजोर होगासिनो दं बिनि सायावहाय थांनाय समावबो मोनसे इन्टारभिउ मोनसे इन्टारेक्शन लानाय गासिबो जमायै भिडिअ मोनसे बानायदोंमोन आं फेसबुकआवबो लाइभ होदोंमोन मैया दाख्लैसो आरो बिनि गेजेराव आं दायो बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना जइन जा नोंथांमोना नैबे नाम्बाराव कल खालाम होमबाना बेयावहाय जोङो मोनसे जास्टिस मोनसे मोजां लेभेलै जोङो बेवहाय जास्टिस खालामनो हागोन होननानै बेखौ खोथाखौ फोरमायदों स' बिनि थाखायनो आं नोंथांमोननियाव बे बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोना आबुङै खोथाफोरखौ मिन्थिनो सानदोंब्ला नोंथाङा मार्टियार्स न'खरनि सुबुंब्ला बे गाहायाव होनाय नाम्बाराव कल खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना मिन्थिथारनो लुबैबावदोंबा आरोबाव स' आंनियावबो कल खालामनानै सोंहरनो हागोन स' आं नाम्बारखौ होना होदों डिसक्रिपसनावबो आरो बे स्क्रिनावबो स' नोंथांमोना प्लिज नोंथांमोना मार्टियार्स न'खरनिब्ला खौसेथि जानानै जौगालांनि जै बर' हारिनि जै आरो जेसेबांखिनि मार्टियार्सफोर जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जिउ गोमालांबाय बिसोरखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय आमेन जै बर' हारिनि जै नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्ट्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों